आथाया बायलांगोन लांखाबानो जाबाय दायो हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो एकदम गोलोमफ्रुजोबनाय मानसियाबो दासो मोनफैदों बाजारनिफ्राय बेदर एसे लायदोंमोन ओमफ्राय दा माजों संनाय जायो ओंखामखोजों ओंख्रिखोजोंथ' संनानै गालांखादों आङो ओमफ्राय बेदरखौल' संनांसिगौ आरोना बोरमा बेदर जानो लुगैनायखाय लाबोबाय बेदर मोजांखौ मोनासै आरोना बांद्राय मानो होनबा एसे सान जानानै थांबाय नालाय ओंखाम ओंख्रि संखांनानैसो सुपारिसो मोनबोबाय आरोना मोजाङानो होमबाबो मुनुनो सियार गंसे लाबोबाय आरोना जि खुसिखा आसोला जि खुसिखा सियार मोननायखाय थां आं जनि हैनो जयैनो बहे बोले आं जनि बहे बोले मुनु मुनु सोर बायनाय काय किनसि मुनु इटु आबै दे जि खुसि लामानिफ्राय गारिनिफ्राय ओंखारस्लाबनो मोनाखै सियारखौ रावखौबो लानो होबावलाया गावसो हाया गारा लाना फैदो लामानिफ्राय मुनु मोजां मोनद' मुनु मा इयो मुनु बोरमा बेदर कुसन मुनु बोरमा बेदर नों जागोन ना जाया हा जागोन दे संहैनि आङो होमबा दै बापरे संनायावनो गोलोमफ्रुजोब्बाय आङो मोनबाय दायो जागासिनो नै बिथिंजा मुनु आइ बाबा इसोरनो होग्रोबाय नै बोरमा बेदरखौ जेबो होआखै आलु सालु जेबो होआखै बोरमा बेदर गोजा एवदों आरोना ओमफ्राय इथिं दालि गोथाव जादोंना जायाखै आलु फाग्ला मुनुआ जानो हादों नायाखै दन्द' बारा जानाङा दे नोङो मुनु गथ' मानसिया बारा बेदर जाया दै दे जा सियार गोदानाव जलायनानै ओंखाम जादो गथ'आ मुनु गोदान सियारा सोर बायनाय दे जा जोंबो जासिगोन दसे उनाव संख्रि लायनि र' संख्रि बानलु मुनुनोबो नांगौ नामा मुनु नाङा दे ना मुनु दायो जोंबो जानोसै बयबो जाखांजोब्बाय आइमोना फैदो अबाव थांखो ओंखाम जानो लेंहरबाबो थाब फैयाहाय माबा ओइनो नै फैद' माबार फैद' इयावनो जफै होमबालाय आं इयावनो जगोन दामलाय जखाबाय आं नाङा आंनो तुलसुल जानोसै आङो ओंखाम उखैबाय आङो नो मबाइला नाङा आंनो नाङा तुलसुल फैदो nggak baru sih lo kulapnya labunya bandu sih bro lo kepet sejalan sih mana beda doang bandu kecil kamu deh mata deh mana beda doang bandu kecil kamu deh mana mbak munu apa zaina ompray bandu ke sabah munu sana hana nih nggak bintang kayaknya nggak kamu deh bandu ke nang ada dari kendi bana bedi hana lagi bay Sungkring nama, sungkri. Yang mau penilai dah kemudian lang videoan bonus lang gitu mah. Tanggaman एकदम बोले सान जानानै माने 12ता सो थांगोन मोना बे बेदरखौनो मोजां मोनासै आरोना ओमफ्राय लायनो होनना थांखानाय नालाय सुपारिबाबो लाना फैबाय आरोना बोरमा बेदरखौ सामब्राम होदों नोंबो बेदरा गैला दांखाजोबदां बानलु फाग्लाखौ बोखांनो आला
dawa pada disturb ha. Tawa. Mam bayi cara. Mau video. Betul gak temen? Hai ma super iba benar? Ama? Malay? Ama? Benar betul super iba betul gak temen na? Ha. Ang beri jangan menambah. Kenapa terus na? Ah, baba. Ate abay lang dun. Kalau buru dia basung. Ini nak kemarin ni. Kemarin ni mini batela jinani. Ate abay lang ba? Hati lema motor masih dia nak kuasa min na. Cuman gelo. Nah, ini dia tanya ni bayi bana mai dim gede. Ni do jarang hate bayi bayi nanti. Badal jalan humla. Ah, ngapan gila. Makul lah gila. Hati dia babasya. Bayi batai. Kalian ni hati sal kunamba. Tulum ni yang jeb mau tulin na dia. Amnu, haram. Nakam. Ha, mau guna di sana oleh. Nakam. Nakam. Toy ka. Hebat. Nah, Enggak. Nama ko. Ini di sini. Toy ka. Jalan tu ka toy. Jalan tu dia. Itu ka toy, itu ka. sap mam kha kok. Sup. Sorry. Dari sini. Oh my god. Sorry. Sorry, nani man buyo. Ih, dawa. Puli. Ses. Khaba deh. Jaldi kha. Sorry. Tulis bae hone dia bơ. Oमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन स' बाय बाय बयनिसिमबो Bye ko munu. बाय बाय को गेजेराव फैगोन आरो इ माजा दायफहि माने Bye. अ थियादि किनिखौ Bye. बाय बाय को